राम लखननि दावहायाव थिर गावनानै दै गलायनाय। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै देखायगोन जाहैबाय नोंथांमोननोहाय बहाय बादाम बिफां फांफा माने खाजु बादाम बागान बारियाव हाबनानै आङो नोंथांमोननो देखायगोन। दा बे बागानानो जाहैबाय बै आंनि उनथिंजाय दङ। दा आङो थांनानैहाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिजोबगोन। जायफ्रा खाजु बादामनि बिफां नुफेराखै नायनो रेडि जानानै थादो। आङो लेंलांगासिनो दङ नोंथांमोनखौ खाजु बादाम बागानाव। बिसिनि बेराया गाथिं खाफ्रा ना मा होनो बिनि गोजा। आङो बे साइडआव दङ दायो। ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ लेंलांगोन जाहैबाय खाजु बादामनि बागानावहाय बिफां बारियाव। बेयो जाबाय बे गासिबो फेमिलि थाग्रा गोजा बिसोरो। नैबे रुमा ओरै मोनसे बेनो इसोर थाग्रा रुम जाहैबाय। बे कम्पानि जाहैबाय। ओरै जों सारौफालि खाजु बादामनि बिफां नुनो मोनगोन नोंथांमोना। बेनो जाहैबाय खाजु बादाम बागान। गासिनबो खाजु बादाम। बे खाजु बादामनि बिफाङा दंफां गिदिर जायो दे। नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ। ओमफ्राय बेनि फिथाइखौ जानो नाङा, गोथाङै जानो नाङा। बिनि आथाया देन्जार, माने अरलाबजोबो, गाराय जाहैयो। मुदुफुल आथा बायदि सेम मुदुफुलनिफ्राय बांसिनसो दंबावो आथाया। गोथाङै अखा अखि जाबायथाय खुगाया गाराय जाजोब्बाय अरलाबमानिनो आथाजोंनो। बेफोरबायदि आरो। आं फिथाइ थायनाय सिजोनाव सफैयाखिसैना। फिथाइ थायनाय सिजोनाव सफैब्ला बिबारा जारां गोजा जा समायना नुगौमोन। दा बावले नै मास मोनसेसोनि उनावहाय बिबार बारसिगोन जाहैदों। दा आंथ' बिबार बारनाय समावहाय मोनफैयासै। दा बै गोजौनिफ्राय खनसेनो नोंथांमोननो देखायनायसै आं। खाजु बादामनि बिफां गासिबो स्रायनो। बे बिफाङाखौ 3 बोसोर जाबाय होननानै बुंदों। माने आं एकदमबारे गोजौआव थांनानैसो खनसेनो दिन्थिनायसै। एसेबां गोलाव भिडिअ खालामला आङो। भिडिअखौ गुसुंल' खालामगोन। आंदि बिबार बारनायखौ मानो लोगो मोनफैयाखैसै। जारौ खिथु गोजा नुलायनाय बिराद समायना नुगौमोन माने। बे हाग्रा सिंनिफ्रायनो दंजोबो खाजु बादाम बिफां। बिलाइ गिदिरनो हनै बैबो गिदिरनाबो सारौफालि ओरैहाय। सारौफालि ओरैहाय खाजु बादाम बिफां गोजा। नायदो नोंथांमोना गासिनबो बे खाजु बादामनि बिफां। साफा खाजु बादाम बिफां। कम्पानिया बैनो जाहैबाय। बे जाहैबाय फेमिलि थाग्रा रुम। गासैबो बेयावनो खामानि मावजोबो बिसोरो। बे जाबाय फेमिलि थाग्रा रुम। साफा हाजो गोजालै बे जायगाया। हाजोनि गाहायावसो गामि। ओमफ्राय गोजौआव माबा खाजु बादाम बायदिसिना बिफां दंजोबो आरो। ओरैबो नुहुरजोबो हाजो, बैबो हाजो। गोगोम हाजो दङ। हाजो सायावसो ओरैनो गामिया। माने हाजोनि बे हाखराव गासिन न' दंलाबायजोबो ओरैनो। बिसिनि बादाम रुनाया उखुन्दै खुगासिनोलै। बेनो रायजो राजा नोंथांमोन। आङो नोंथांमोननो दिन्थिबाय दिनैहाय खाजु बादाम बागानखौहाय। माथो गिदिं खेबबाय थाबावनो। खनसेनो गोजौआव गाखोनानै साफा देखायहरजोब्बाय आं नोंथांमोननोहाय। आं बैथिं ससे थांबावगोन। ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै। साफा सिं दंजोबोमोन। आंलाय बे गुसेबल' नुदोंमोन। बास खय बिगा जागोनथाय। साफा सिं दंजोबोमोन नै ओरैहाय। हाबजोब्बाय आं खिन्थु गेजेरनो। खान्थाल रोदाया ओरैबायदि बेंखनदों नै बिनिफ्राय ओरैनो। बेनिफ्राय ओरै थुब्ला गावदों नै। ओरै मोनसे थांबाय। बे खाफ्रा जाबदिंनाया गोदान लाबोनानै जाबखादों जाहैदों। खाफ्रा गोजा गासैबो। सिमेन्टनि वाल होलानो जायो। होनब्लानो बरिया जागौमोन। गासैबो खाफ्रा। न' बानायग्राया बे खाफ्रा ना मा होनो बेनो गोजा वालाबो। रायजो राजा नोंथांमोन, आङो ब्लगखौहाय बेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना नायनानै माबायदि नांदों कमेन्ट बक्सआवहाय जानायब्लानो जाबाय। आङो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि।
आरो नुलांबाय थागोन नोंथांमोना गुबुन गुबुन जायगानि फैगासिनो दङ राम लखननि दावहायाव थिर गावनानै दै गलायनाय बेफोरखौबो नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ नै बावैसो उनावनो नोंथांमोना आंखौ सोंबाय थादों बबे जायगायाव दङ होननानैहाय आङो दंफैयो जाहैबाय कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय कन्डापुर एरियायावहाय दंफैयो आङो दायो कन्डापुर एरियायाव नोंथांमोननो खोन्थाहरबाय आङो नोंथांमोना खाथि खाला बयबो थायोब्ला खबर लाब्लानो जाबाय हेलौजों आरो हेलौ नाम्बार गैयाब्ला डिसक्रिपसनावहाय इन्स्टाग्रामनि लिंक दङ बेयावहाय मेसेज हरबानो जाबाय।